नोङो साख्रि मोनखानाय नङा आरो आंथ' मोनखादोंनो मानो होनना बुङोब्ला जोंनि इडुकेसन सिस्टेमा जेब्लासिम सोलाया जोंनि फरायनायनि स्कुलाव जेरै फरायहोयो बेफोरनि सिस्टेमा जेब्लासिम सोलाया अब्लासिम आंथ' साख्रि मोनखादोंनो आरो नोंबो मोननाय नङा आरो उनाव फैबाय थानाय नोंनि फिसाला फिसौजोफोराबो मोननाय नङा जेब्लासिम जोंनि इडुकेसन सिस्टेमानो सोलाया अब्लासिम जों साख्रिखौनो मोनखाया मानोना जोंनि स्कुलफोराव मा फोरोङो बिजाबाव जि लिरनाय थायो बेखौल' मखस्थ' खालामनाय लिरनाय एग्जामाव जेरै फैयो बोरैल' लिरनाय बेफोरखौल' फोरोङो बुजि मोननांगौ नलेज मोननांगौ स्किल मोननांगौ बेफोरखौ जेबो फोरोङा मिथिबायना जेब्लासिम जोङो बेफोरखौ सोलायाना जोंनि इडुकेसन सिस्टेमखौ जोङो जेब्लासिम स्किल होननाय बुस्थुखौ जों फोरोङा स्कुलाव कमिउनिकेसन माबोरै खालामनांगौ सेल्स माबोरै खालामनांगौ फाइनेन्स नलेज फिसा जेनेबा माखौ खरसा बुङो माखौ फैसा जमायनाय बुङो माखौ इनभेस्टमेन्ट खालामनाय बुङो बेफोरखौ जेब्लासिम स्कुलाव फोरोङा आरो सिभिक सेन्स होननाय बुस्थु फोरोङा जे जोङो माबोरै साफा सुफा लाखिनांगौ जों माबोरै सेल्फ मोनसे डिसिप्लिन लाखिनो हायो बेफोरनि सायाव आरो जों साखोन सिखोन माबोरै लाखिनो हायो इनभारमेन्टखौ जों माबोरै सेभ खालामनो हायो बेफोरनि सोमोन्दै जेब्ला जों स्कुलाव फोरोङा जोंनि इडुकेसन सिस्टेमखौनो सोलाया अब्लासिम जोङो जेबो सोलायखानाय नंखाया जोंनि इण्डियाबो सोलायनाय नङा लोगोसे जोङो साख्रिबो मोननाय नङा प्राइभेटआनो जा सरकारानो जा जों मोनखानाय नङा सरकाराव माबा मोनसे खालामनोबाबो मोननो हागौ कम्पिटिसनखौ नोङो माबा खालामनो हायोब्ला मोननो हागौ नाथाय प्राइभेटआव नोङो गेरेन्टि गैखाया मानो होनना बुङोब्ला प्राइभेटआव नोंखौ मा नायगोन कमिउनिकेसन स्किल नायगोन बेसेबां मोजां रायज्लायनो रोंगौ बेसेबां बाथ्रा बुंनो रोंगौ माबोरै नोङो प्रब्लेम सल्भ खालामनो हायो माबोरै नोङो सेल खालामनो हायो माबोरै गोबां बुस्थु कम्पिउटार रोंनांगोन बेफोरखौ नोङो रोङोब्लासो बायदिसिना बुस्थु आरो बेफोरखौ नोङो रोङोब्लासो मानसिजों माबोरै रायज्लायनांगौ माबोरै टिम बानायनांगौ माबोरै टिमखौ सालायनांगौ बेफोरखौ नोङो रोङोब्लासो नों प्राइभेट साख्रिखौ मोनगोन ओरैबायदि दा कन्डिसना मिथिबायना